खुलुमबाय स्टुडिअ आं हेनमात बसुमतारी। बर' हारिनि थामोनथानि थाखाय थैसोम थांसोम जांख्रिखांनानै बिटिआर गोरोबथानि गुबै दाहाराव फैनाय बारग' एनडिएफबि आरो बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर आरो गोजोनथाव खौरां। गोबाङानो बुंसोलायदों बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो जेलाव थानाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा मानो रेहाय मोनासै। नाथाय दिनैनि समाव बारग' एनडिएफबि आरो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनो गुबुन गुबुन केसफोरनि सायाव बिजिरनायनि गेजेरजों दिनै बिजिरसालिया सा 53 सोद्रोमाफोरखौ केसनिफ्राय उदां खालामबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बारग' सोद्रोमाफोरनि केसनिफ्राय उदां जानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिथिहोगोन। रिपर्टनि बायदिब्ला बिजिरसालिया गुवारै बिजिरनायनि गेजेरजों बारग' एनडिएफबिनि सा 53 सोद्रोमाफोरनि गासै मोन 88 केसखौ बोखारनाय जाबाय। रिपर्टआ बुंबावदों क'क्राझाराव मोन 19, चिराङाव मोन 28, बाक्सायाव मोन 31 आरो अदालगुरियाव मोन 10 केसफोरखौ बिजिरसालिया बोखारदों। बेजों लोगोसेनो एनडिएफबिनि गासै सोद्रोमाफोरनि सायाव थानाय केसफोरखौ बोखारनाय खामानिया गोख्रै सोलिगासिनो दं होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ बड'लेण्ड बुब्लिनिसिम फोरमायहरदों। रायखांनो गोनांदि जारिमिनारि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआर सरकारा जौगाथायनि खामानि मावनाया गोख्रै सोलिबाय थानायजों लोगोसेनो गुबै दाहाराव फैनाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ साजानिफ्राय रेहाय होनाय आरो अनसुंथाइ होनाय खामानिफोराबो सोलिगासिनो। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।